sini student school affairs sini orang-orang sosial di sini adalah asal dari orang-orang berkasi di sini remote ini wakil presiden orang-orang itu soalnya berapa di mana kalau blog ni blog presiden dan summit district secretary tokoh sini bagi kebanyakan pihak sudah diurusan oke mau paham sengko bukan angin kau sini mau sih ini sini borok dokter jago itu sini borok mau jago itu tapi nak sengkung kami ya kami ni kan tamu sini jago polis ni paham boleh tapi ini tak ini sini aini paham boleh tahu kam kena oh borok mas asli ni bagai kita tham berada sana tunggu aja so kan je polis पुलिस ने आराम थाना को ताबू लोंदे पुलिस थाका सिंगाबू लोंदे केस ने के बड़ थाना आदलो तो थाना को ओ आदलो दे पावर बसिन थाने क्रे आबागेनो सिन बरक ताबू खासिना ना ताबू सुन आसु बसर दे फाइमेनि सिन यागा जदि पुलिस नि पावर बतिनि सिन यागा तो हाकाय जों तिनि ताम खाइमे खमो वान सुदि जों कोन लामा बकास नांगला खमो जों रुट ब्लक खाय नांगला खमो बुलाय नाम नांगला खमो तबया नांगला खमो सिन बरक ताबू खासिया दंको आबागेनो जों साइड दङ सिन तिब्रा मत साइड दङ सिन बवाग्रा साइड दङ सिनि तिब्रा सारो ताबु जदि खासिया गाय जे पावर सिन नांगमानि अ पावराव ताबु सिन याबो जदि फाया गाय जों म ताबु सिन म सेंग्रब सिगौ जों तेबो खलायजानाय एमनखे खलायजागोन माने नों केस जदि निनो केस न कोनो बेले गुरै आहानो डिसमिस ने कमाय देनाय लामा कासुबनो हाय सारि फैनाय आं खलायनाय खलायबानो न तावादि म ताबु रसैनादि रसै पाइनाय आमथिखान पाइनाय जों आबाहागेन थुंजाबाय थानाय जों आबानो ताबो खासिनान जरां खासिनि जेंना थांगा आसु बसर लाइ थांगा जों कुन्दा खायमानबा आसु बसर गोबां मा बरक रेप खायजागौ कुना जास्टिस रिमाया रिदामा रिमाया कारण तामाइन्दि सिनियागो अ फानख्रै अ फान ताबो कुना नेखे ताम खायना सिनि जे नाहारमु ओ जे बुबाग्रा सिरि खतमनि उनिस द फाति ब्रासारनो थांसां नि तमनि आबोसि नांगौ हासि बसिनि गेटा खबलाय नांगौ आउन दगेनो तिब्रासाराव जदि आमो हायनि बागै जे मुतिके थुंजाक तमनि मुतिके रं फेजाक तमनि मुतिके तकजाक तमनि आबोनि बागै याकांना निगे सिनि काइसेना लामा आबों गासिनि ओ वानसारा बे बोला आलादा खाय जों काइसे सेपारेट स्टेट सिनि गेटा खबलाय सिनामा यासा सिनाखनो मायमाया जों दा वानसु के फायो जों मा वानसुनाय ताबुं नो केस उंदिरिका जुनो उसी सारका तावाना दि जे रं फेनाय ब जिबियो दङ जों बना गादि दङ ताबुं बिसिङो मिलुवै बना खारि हकाय ताम खायमानाय कोन खायदा माना कोन खायमिया ब साइस मालिया हरमुक्ति थानि सि ओ डिउटि नाय पुलिस रो बथु तांसनि बबर खा थांगा ब ताउनि सिद्रा थांगा गुवाहाटी थांगा बेगाव खा कुमाय थांगा कोन खायदा माना नो माया आबाबे न सिनि पुलिस नि फांगो फायनांगौ ओ पुलिस नि फाना फायनाखै न सिनि बागै आलादा रायजो सामारांगौ जों आबो ताबो खामासिनाय जों जुदि खासिया गाय मद जुदि थजि समया मद 2023 जुदि आमति हाय फानदो सिनि यागो जुदि जों खिगलाय मे गाय सिनि यागो ते खिगलाय जानो जरा फालिया आबाके बुबागा सि भय दो जतन थांसां दि नै आसिके रंफेजाक दङ आसिके बाजार तगा दङ तेबो चिनके बासार खासिया मिया बदल थां दङ बिजिबि रं मिटिंग दुखनांगौ बर वानसुगय दुखनांगौ तेबो चिनके बासार वानसाबाय काजमा खागिया जि नानानि नरक इतिहास सिनि बुरिरक जेति प्रसा बुरिरक वानसाबाय काजमानि गाय बासा अटो सनायनाय बासा थप फालायनाय बासा ड्राइभार खायनाय बासा दुकानि नायनाय मिनिति प्रसा बुरिजुक तिब्राजु बुरिरक गाय डक्टर सागिरि खायनाय गाहाम बर आबो हाय रमा मथानाय नंगा कायसा बदना सावनो 2010 सागिरि सागौ आसा गोबां मा बुरिरक सागिरि माका आसा गबो गोबां मा बुरै वानसाबाय कायजाका साबाय कायजाका जे बरक बय सुथा बागै ब इसगा अबरिजा फागा ओ बरमान बकायजाका आम दिखाय रंगा आबो हाय नमा तमनाय आबो हाय नमा मथानाय जेबो खासिया सिन बर थप फालाय पेट्रोल थप फालो याका बुरिके जिति सागे गयो आम दिखाय के बंगा आबो हाय गबो सब मा खानाय मो तिब्रानि इतिहास नर मजुनाय दे तिब्रा सारो कयजन आरो वानजुन रफने मागायनो नुनुकाइनो किन्तु वानसारो काय इको मियासि रफने पायो सिन तिब्रा सारो नर आपनो नुगन्जर किरियादा आपनो नुगै जलियादा बखाव जित कामै सिंगला खानसा मांलायनाय खानसा जुदि गायसे वानसारो सिन तिब्रा सारो
omre mani जों बियाव माननाय बरं नायनाय दे 70 বছর বস্তিफ्रा सामान जुन रफ्रे माखा केबो रफ्रे मायको किन्तु सालथुगै वानसार सिन्तिफ्रा जुन रफ्रे दो खासिना नांनाय दखना नांनाय बुखाव हजलाय मा जुनि नाय बुखाव हजलाय जुनि नांनाय जों जतन थांजा मांनाय आउ सानानो जों बाला कक्साया आसन सासिनाय आलगि गोबांमा कक्सा आलगि आनुग्रह गोबांमा जे सासन दङ बरं तेव काहामगाय सुबुंबाय सायखिना दङ